जुदि इंराजिनिफ्राय राव सोलायनानै होनाय जायो बा हिन्दी बा असमियानिफ्राय राव सोलायनानै होनाय जायो, बेबायदि गोरोन्थिफोरा थाखागोन। गुबै सोदोब, गुबै रोंसारथिफोरखौ बुथुमनानैसो बिथांमोना बिजाबखौ सुजुनांगौ, थोंजोङै राव सोलायनो नांथाव बाथ्रा। राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादा देग्लाय 50 बोसोर आगान होबाय आरो सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। बेहाय हाग्रा बंग्राजों बुंफबनाय मोनसे ओनसोल, बेयाव हादान सेफायनानै रायजो जाफैनाय समनिफ्राय थांनाय 50 बोसोर बर' थुनलाइ आफाद गायसननानै आरो बे बर' थुनलाइ आफादनि नाजानाय दैदेननायावनो बे ओनसोलाव बर' बिजोंनि गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि गायसननानै सोलोंथाइ गोसारहोनाय, बर' माहारिखौ अलखदनि समफोराव बर'नि देरसिन आफाद हिसाबै समाजखौ हमथानानै लाखिनाय, बे गासै बिथिङाव जाफुंसार 50 बोसोर खामानि मावबोनायनि थाखाय आं राङापारा गुदि बर' थुनलाइ आफादखौ आंनिफ्राय बरायनाय जासिदों आरो बेनिफ्रायनो मोनसे गोदान आरो मुगा जागायजेनगोन होननानै सानदों। थांनाय 50 बोसोराव जि रोखोमै बर' थुनलाइ आफादा बे ओनसोलाव, बे हालामाव, बे रायजो राजाफोरनि सोलोंथायारि जौगानाय, राव थुनलाइ हारिमु जौगानाय आरो समाज बेंनायनि गिलिर बिबानखौ रुजुबोबाय। फैबाय थानाय समावबो आरो जों मोनसे दावगासिननाय हारि हिसाबै मोनसे मडार्न बर' समाज दानायनि बिथिङावबो बर' थुनलाइ आफादा फैबाय थानाय 50 बोसोराव गाहामैनो गाहाम दैदेननो हागोन, बेखौबो मिजिंथिनाय जाबाय। नोजोर होनो गोनां बाथ्राया बेनो जे आथिखाल मुगानि बर' लाइमोनफोरा ससियेल मिडियानि गोहोमाव फैनानै दिनै बिजाब फरायनाय हुदाखौ गारनो हमबाय, जोबोद खमायबाय। बिथांमोना स्कुलाव उथ्रिसारनो गोनां अनलि सिलेबासखौल' फरायो, कलेज लेभेलावबो डिग्री मोननो थाखाय जि सिलेबास थायो बे सिलेबासखौल' फरायो नाम्बार आरजिनो थाखाय एबा उथ्रिसार जानो थाखाय। खिन्थु बेनि बादै उफेरा बिजाब फरायनायनि हुदाया सिगांनि बायदि दा नंलिया। बिथांमोना बांसिन समखौ ससियेल मिडियायाव मुखुब जानानै थायो। दा बेयो जोबोद नोजोर होनो गोनां बाथ्रा। बेनिखायनो जों बर' थुनलाइ आफादा बे बाथ्राखौ मोनदांदों जे जोंबो बर' राव आरो थुनलाइनि गोबां बाथ्राफोरखौ जों दा कन्टेन्ट्सआव लांनांगोन। इलेक्ट्रनिक बिजोङाव, ससियेल मिडियायाव जों एभेलेबल मोननो हानाय बायदि खालामनो हागोन। अब्लासो फैबाय थानाय लाइमोनफोरा बे ससियेल मिडिया बा इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजोंबो बर' रावखौ फरायनो, सोलोंनो बा बिनि बाहायनायखौ बिथांमोना मुखुब जानो हागोन। दा बेखौ जों मोनदांदों आरो जों खावलायगोन जे दानि लाइमोन जोलैफोरा इंराजि मिडियामावनो फरायथों, गुबुन हिन्दी, असमिया, बर'थ' फरायखागोनानो, जायफोरा गुबुन बिजोङावबो फरायो बिसोरबो जाहाथे बर' रावखौ मोनसे ससियेल मिडियानि लेंगुवेज हिसाबै बाहायो। मानोना अब्लासो जोंनि भाषाया, जोंनि रावा, जोंनि थुनलाइया मोनसे इलेक्ट्रनिक्स एबा टेक्निकेल लेंगुवेज हिसाबै गोसारनायनि खाबुखौ मोनगोन। बेनिखायनो बयबो बर' रावखौ ससियेल मिडियायाव बाहायनो थाखाय जों खावलायो। दिनै मबाइलनिफ्राय जागायजेननानै इन्टारनेटनि मुगा जि फैबाय, बेयावथ' मानसिफोरनि जिउ खुंनायनि आदब खान्थिया गोबां जौगाबाय। नाथाय फारसेथिं जि सुबुंथियारि सानस्रिफोर, मानसि हिसाबै जोंनि जि आखुफोर, जोंनि सानदांथि, मोनदांथि, सुखु दुखु, बेफोरनि गोबां बिथिंफोरा दिनै गोमालांनो हमदों। बेनिखायनो मानसिया मानसि हिसाबै थावरिनो थाखाय आरो समाजखौ समाज हिसाबै लाखिनो थाखाय जोङो जोंनि लाइमोनफोरा दिनै ससियेल मिडियानिफ्राय एसे आलादायैबाबो गावनि समाजनि थाखाय, न'खरनि थाखाय, हारिनि थाखाय सम होनांगोन, बेखौ जों मोनदांदों। बेखौ माने फाउन्डेसन कर्सनि थाखाय बिजाबफोरखौ सुजुनाया बे आसाम सरकारनि SCRT होननाय मोनसे फसंथाननि। दा बे SCRT-आ मा खालामो, असमिया बा इंराजिनि जि गुदि बिजाबफोर थायो बेनिफ्राय थोंजोङै राव सोलायनो थाखाय जोंनि बर'नि रोंगोसाफोरखौ लेंहरो। दा गोबां बर'नि जायफोर रोंगोसा हिसाबै बेयाव बाहागो लायो बिथांमोना उन सिगां नायालासिनो जेब्ला डाइरेक्ट ट्रेन्सलेसन खालामो अब्ला बेबायदि गेना गोरोन्थि थानाया स्वाभाबिक बाथ्रा, बे थानो हागौ। दा बेनिखायनो बेखौ एसे फोसाबनायनि आदबजों बर'नाइज खालामनानै बर'नि टेक्सट बुकखौ बर'नि सोदोब, बर'नि बानान खान्थि आरो बर'नि रिंसारफोरजोंनो सुजुनांगोन।
बेखौ थोंजोङै जुदि इंराजिनिफ्राय राव सोलायनानै होनाय जायो बा हिन्दी बा असमियानिफ्राय राव सोलायनानै होनाय जायो बेबायदि गोरोन्थिफोरा थाखागोन। बेनिखायनो जोंनि खावलायनाय जे SCERT नि जायफोर रोंग'साफोरा जोंनि बर'नि टेक्सट बुकखौ सुजुयो बिथांमोना बर'नि गुबै सोदोब गुबै रोंसारथिखौ बुथुमनानैसो बिथांमोना बिजाबखौ सुजुनांगौ, थोंजोङै राव सोलायनो नाङा।